जुन दाननि 14 अक्ट' समबार दिन दिनै बेखौ माने एलबाम मोनसे बानायनो नागिरदों। बे नागिरनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा मोनसे आं आगोल बेसेबांबा बोसोरनि सिगां मोनसे फिल्म बानायदोंमोन, नाथाय बेखौ बानायनायनि उनाव आं दिनैसिमबो जेबो एलबाम बा फिल्म बिदि बानायथ'वाखैमोन। एबार आं दिनैनिफ्राय माने जागायफिननो नागिरदों। बेनि थाखायनो आं माने दिनै नैबे गिबि दिनै माने आङो एलबाम मोनसे बानायजेननो नागिरदों। बिनि उनाव आं गुबुनखौबो बानायलांगोन। दिनै जों बानायनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा माने नैबे मेथाइखौ लिरदों जोंहा जोंनि बर' कसारि अट'नमास वेलफेयार ससाइटिनि CM मिनिस्वर सारनि लिरनाय। बिनि मेथाइखौ खोनासंनानै आं जोबोद मोजां मोनदों। मोजां मोननायनि थाखायनो आं दिनै माने बे मेथाइखौ माने गिबि माने बानायजेननो नागिरदों माने एलबाम हिसाबै। दा बे एलबाम हिसाबै एलबामनि नामफोरा नामखौ मा दोननाय? एलबामनि मुंखौ जोङो माने दासिमबो माबाथ'वाखै। मेथाइखौ ओरैनो ससे बुंनानै होनि आं माने गां नांगौ आंनो गां नांगौ गांखं बुब्राबनो, बेफोरबायदि आरो माने बेखौ नोंथांमोना साननैसोनि उनाव नुनो मोनगोन। बेखौ आं बारा गोबाव खालामा, खमसे खमबाबो माने 10-12 दिननि बिथोरावनो आं बेखौ माने रिलिज होनाय जागोन। दा बे मेथाइया मा रोखोमनि मोसानाय जागोन? जिथु मोसानाय एक्टर एक्ट्रिस गोनां ना रमान्टिक ना माबायदि? रमान्टिकथ' नंद्राया बे माने एक्टरबो दङ आरो एक्ट्रिसाथ' दंखायोआनोखा। एक्ट्रिसा दंखायो आरो एक्टरबो दङ। एक्ट्रिसा जोंना बे सिमेन्ट सापरिनिनो लिपि ब्रह्म होननाय बिथाङा सासे माने जोंनि अल आसाम एक्ट्रिस माबायाव एवार्डबो मोननाय जा बिनानावा। बेनिफ्राय जोङो गगामुगनिफ्राय लाबोदों सासे माने एक्टर हिसाबै माने बिक्रम बसुमतारी, बिथांखौ लेंनानै लाबोदों आरो बिथाङाबो थागोन। बिथाङाबो सासे मुंदांखा एक्टर, बेनिखायनो माने बिथांखौ जों लेंनानै लाबोदों। नोंथांमोना साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन। माबायदि जागोन आसा खालामदों एबार? आसाखौथ' आंनि गोसो सिंनिफ्राय आं दासिमहालागै दिनैनिफ्राय स्टार्ट खालामगोन नालाय मोजांखौनो जागोन सानदों आरो जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै सहाय सुजुग होयो बेखौ आसा खालामदों। जाहाथे आंखौ जौगाखांनायाव रायजो राजाफ्रा मदद होयो। नोंथाङाबो सासे गोजामसिन सानजारि नोगोरनि हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुं हिसाबै रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? खावलायनो माने हारिमुखौथ' आङो माने हारिमु जोंनि बे माने मा होनना बुङो दुलाराय बर' हारिमु आफाद धेमाजि जिल्लानि आफादगिरि। ओरैनो आङो फिल्माव माने दङ मोनथामाव दं आं माने मोनथामाव आपनार माने मोनसे मानि हेंथा, ओमफ्राय मोनसेया मोदैनि बाना, ओमफ्राय मोनसेया माने जंकि मिसिं फिल्म दै बे माने बेवहाय आं माने मोनथामावबो भिलेन पार्टसो लायो आङो माने। माबायदि मोनो नों बिदि पार्ट लाना? आङो माने मानसिनि महरजों माजों माने मानसिफ्रा बुङो आंखौ नों भिलेनाव साजियो, बेनिखायनो नोंथांखौ माने भिलेनावसो दोननाय जागोन जोङो। गोसोआव माबाफोर मोनो नामा नों बे पार्टआव लानो? आं माने गेजेराव लुबैयो जे माने बिमा बिफा जानो सानो, नाथाय माने आंनि बे स्टाफनि मानसिफ्रा बुङो जे माने नाय नोंथाङा भिलेनावनो थानांगोन होननानै बुङो माने। ओंखायनो माने आं भिलेनखौनो माबा खालामबोगासिनो दङ, पार्ट लाबोगासिनो आरोखि माने। फैबाय थानायाव आरो माबा थांखि दंबावो? थांखि दङ। बे आपनार नैबे एलबाम जोबखांगोन, मोननै बानायगोन आङो माने। बेनिफ्राय आरो मोननै बानायखांनायनि उनाव दैलाङा जोबनाय लोगो लोगोनो आङो माने मोनसे फिल्म बानायगोन। बेखौ नै दा थाग थियारि खालामगासिनो दङ। बेखौबो आं माने आदा निर्मल ब्रह्म सिंगार सासे दङ आरो मिनिस्वर सार बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिनो चिफ, बिथांमोनखौ आं माने माबा खालामनो होबाय थादों आरो प्रिपारेसन माने बै नाटकफोरखौ खालामनो स्क्रिप्टखौ लिरनो होदों माने। ओरैनोथ' आङो नोंथां बुंनाय बायदि माने हारिमुखौ आं जोबोद मोजां मोनो आरो हारिमुजोंनो जोङो जाथिखौ फोथांना लाखिनांगोन। हारिमुखौनो जोङो माने सिनस्रि होननानै साननानै लायो, जिहेतु जों माने हारिनि हारिमुखौ देखायलांनो थाखाय माने रायजो राजाखौ खावलायदों आरो आंबो रायजो राजाखौ लाफानानै मावलांनो होननानै साननानै दं आरो। जोबथा सोंथि, जितु हारिमुखौ फोथांनो थाखाय जोंनि बर' जिखुनु फिल्म बा एलबामाव जोङो फैसा खरसा जायो, बेखौ मोनफिननो नागिरा, नोंथांमोना बोरै सोलियो बे समाव? जोङो दिनैसिमबोथ' बेफोरबायदि बेनिफिटखौ बिदि बांद्राय मोनाखै। हारिमुखौ फोथांनो थाखाय जों माने माखासे माबाखौ मोनो, नांगौ बायदिखौ मोनफिनाखै, एफा एनैखौ मोनफिनो, खिन्थु थोजासे नांगौ बायदि मोनफिना। थेवब्लाबो जोङो जोंनि हारिनि हारिमुखौ जोङो माने गिबियाव माने एडभार्टाइस खालामलांनो हायोबा हारिया माजों थांनानै थानांगौ बेखौ माने लोब्बा लाखिनानै जों माने गावनि पकेटनिफ्राय जुदि माने थाइसे थाइनै माने माबा जादोंबाबो माने खरसा जादोंब्लाबो बा मोनफिनाखैब्लाबो जों माने जिहेथु हारिमुखौ फोथांनो थाखाय जों माने पकेटनिफ्राय थांब्लाबो जोङो माने बेखौ माने मावबाय थानाय जायो आरो खामानिखौ माने। जिहेथु जों मानसिफोरखौ जनजागरन खालामनांगोन, मानो होनना बुङोबा जोंनि मानसिफ्रा दासिमबो माने हारिमुखौ माने माबाजोबनो नागिरा माने फोथायलायजोबनो नागिरा माने। आरो जों जे हारिमु गैयाब्ला जोंना थांना थानायाबो माने थान दङ।
आरो जेबो मोना होननानै जुदि गासिबो थायोबा बोरै जोंनि हारिमुवा थांना थागोन बा बोरै गोसारगोन जों बेखौ नोजोर होनो गोनां जायो। बेनिखायनो जों माने बिदिनो आरो जोंनि लाबखौल' नागिरालासिनो जों जेरैखि जाया जोंनि हारिमुखौ जों फोसावनो नाजायो बा फोजौनो नाजादों जोङो। दा बिदिनो आरो नोंथाङा जिहेतु हिर' हिसाबै बर'नि हिर' हिसाबै दिनै एलबाम बानायनो लाबोबाय बे समाव नोङो बे एलबामाव माबायदि जितु जाफुंसार होगोन बायदि सानदों आरो बे एलबामखौ बेसेसिम नाजागोन नोङो मोजां जाहोनो थाखाय? नाजानायाथ' आंनि नैबे दा लिपिका ब्रह्मजों दा जों गासिबो मिन्थियो जोंनि बर'आव टपाव दंबा जों बिसोरखौनो मानियो। दा जोंनिफ्राय एसे सिगांनिफ्रायनो बिसोरखौ जों जेनेबा नुबोदोंसोमोन। दिनै जोङो बिथांमोनजों खामानि मावनो मोनदों जोबोद गोजोननाय मोन्दों माने गावखौनो प्राउड फिलिं मोन्दों आरो। दा जोंखौथ' एसेबां मिन्थियाखै जों एफा फिल्म बानायदोंबाबो एफा मोनथिजानाय जों फिल्म बानायाखै बा जों गिदिर प्रडाक्सनाव जों मावनो मोनाखै। दा बिसोर लिपिकामोनजों जों दा मावनो मोननायखाय आं माने गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंनि हानायखिनिखौ आङो मोजां पारफर्म होनो नाजानोसै आरो बेखिनियानो।